Good morning गासैनिसिम बरनाय थाबाय बर' हारिनि आदै मादै नोंथांमोन दिनै सुबुंखान्थि सान 72थि सुबुंखान्थि सानजों लोब्बा लाखिनानै दिनै बर' हारिनि नैथि मंगलबार बे मागोनि नैथि मंगलबार सानाव बर' हारिनि बाथौ फोरबो फालिनाय जायो गामिनिनो बाथौ थानसालियाव गासैबो लोगो नांनानै माने गामिनि फैनानै एसे बुट बावनाय जायो बे बावथायखौ आफा बोराइ बाथौनि सिगाङाव होनाय जायो सोलिगासिनो जगतफोरा सोलिगासिनो नायलांबाय थादो बिथांमोना बावथाय मुवाफोरा रेडि जाहांबायानो गाइस नोंसोरनो मिथिबाय आङो जोंनि गामिनि गोदान वाटार टेंक फैनायखौ सलार सिस्टेमनि बे टेंकआ कमप्लिट जाथ'वाखै कमप्लिट जागोन नैबेनो सलारखौ होबाय ओमफ्राय टांकि मोननाय बे माबोरै सिस्टेम जागोन मा सिस्टेमखौ मिथिया बेनिफ्राय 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 फैगोन ओमफ्राय गोजौआव थांनानै बे गाहायाव बोरै फैगोन बिदिनो कमप्लिट जाथ'वाखै सरासतिनि सिगां कमप्लिट जागोन बायदि होनदों जानोबालाय नायलांबाय था आंनि रायजोनि नैबेयो स्टेज रायजोनि बेयावनो बिदि माबा माबि जाबाथाय इभेन्टफोर जाबाथाय बेयावनो जायो ओमफ्राय बाथौ थानसालि शिब मन्दिरखौ लिरगोन शिब मन्दिर साहा साखिजा शिब मन्दिर बेखौ स' बावथाय मुवाखौ लांनो थियारि जाबाय माबा मेसिन नांगौ हरदोंलै आंनो गय फाथै आरो गाइखेर गय फाथै गाइखेर नायलांबाय था बावथाय मुवा बावगासिनो नै गाइखेर नै गय फाथैया रेडि खालामगासिनो जै आफा बोराइ बाथौनि जै बाय होननांगौ बे सिङाव बाय होननांगौ सिङाव हायाव ओरै दोनदोंमोन ना लांसुलाय होनांगौथ' आरो सिङाव नावबाबो लायबाबो लाय लाना फै बारा दामनाय गैया बारा ओमफ्राय लाय नांगौ जादों लाय लाना फैनि लाय लायनानै बारियाव खनसे बरायनाय थाबावबाय आङो बावथाय मुवानि जगार खालामनायखौ दिन्थिलांगासिनो स' नायलांबाय था जगार खालामनायखौ दिन्थिलांगासिनो दङ जिरायना दं आदै मोना आदैयानो जाजोबो दे बेयाव थानायफोरखौ आदै बै खासेया दादा जिरायनानै नेगासिनो दं बिसोरबो बावथाय मुवा लाना फैदों बै आदाया दासो मोनफैदों बाइक लानानै दासो मोनफैदों नायलांबाय था नायलांबाय था आं दिन्थिलांगासिनो दं बेजा थांजाना आंजालै हा थांजाना
बाथौ धोरोमनि बावथाय मुवा मागोनि नैथि मंगलबार बेयाव बाथौ थानखौ जों फुजा होनाय जायो नायलांबाय था बैनो बिदिनो बिजा दं लायजुलाय खनसेबाव बरायनो थाबाय आंनि एसबि ब्लगआव सरि चेनेलनि नाम मोनबावलांदों गोदान ना आदामोन दिनैनि फुजाया फुजानि बागै एसे फोरमायदो जोंनिया दौरि बिथां दंखायो बिथाङा फोरमायगोन आं फोरमायनो हानाय नङा आं इसिबां बाथौनि सोमोन्दै मिथिया थारमाने दौरि बिथां दङ बिथाङा फोरमायगोन थेवबाबो दिनैनि तारिखखौ माने माबोरै हमनाय जायो बर'फोरा जेनेबा दिनैनि सानाव मंगलबारखौ जायखिजाया मंगलबारनि नैथि मागो दाननि नैथि मंगलबारखौ बर'नि बाथौ सान हिसाबै लानाय जायो बेनि बागै बिथाङानो बुंगोन दे आं बारा मिथिस्लाबा रायजोफोर आं दा गामिनि आफादगिरि बिथां दादा जायो आङो दादानियाव बाथौनि बागै सोमोन्दो एसे सोंगोन दिनैनि सानखौ माबोरै फालिनाय जायो आरो बिनि बागै बुंनो थाखाय दादा खावलायनाय जाबाय खुलुमबाय दिनै गासै दुलाराय बर' माहारिखौ आं गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय लोगोसे दिनै रिपाब्लिक डे सुबुं खान्थि जौमा सान बेखौबो बेनि बागैबो आङो दिनै गासै भारत माहारिनि सुबुं माहारिफोरखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरबाय दिनै दुलाराय बाथौ गौथुमा दिनैनि मागोनि नैथि मंगलबार सानखौ बर'नि बाथौ धोरोमारिफोरनि थाखाय दिनै बाथौ धोरोमारि गोथार सान होननानै गासै जोंनि बर' माहारिया दिनै सिबिदों बै लेखायनो दिनै जोंनि नागथिपारा सोनाब सुपार गामि जौगा आफादावबो जों दिनै आफा बोराइ बाथौखौ गाजा गोमजायै रायजोआ दिनै सिबिनाय अनसायनाय खुलुमनायखौ आफा बोराइ बाथौनो होदों लोगोसे दिनैनि गोथार सानजों लोब्बा लाखिनानै जेसेबां बर' माहारि दुलाराय बर' माहारिया जेसेबां बाथौ थानसालिफोराव बावथाय मुवा होदों आं गासैनिसिमबो अननाय सिबिनाय हास्थायनायखौ जों बावहरबाय बेयावनो आं गोजोन हामलायनायखौ बावहरबावो जे जोंनि बर' माहारिया अरायसम बाथौ
धोरोमारि सिबिनानैनो जौगालांनायाव गोहो बोलो मोन्थों आरो अरायसम मोजां थासारि फैथों बेखौ आं दिनै गोदान बोसोर 2021 मायथाइखौ बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय अरायसम बाथौ सिबियारि सुबुं माहारिखौ आं खावलायहरदों जेन जायफोरा बाथौ दिनैनि सानाव आलारि बाथि सावाखै जेन बिसोरबो दिनैनि सानाव न'खर न'खरफोरावबाबो आलारि बाथिफोरखौ फोजोङो मानोना बाथौआनो जोंनि गुबै बर'नि गुबै धोरोम बे धोरोमखौ जोङो रावबो नेवसिनाङा रावबो गारनो नाङा बेखौ आं हास्थायो जों अरायसम सिबिलांनायाव जेसेबायदि गोहो बोलो मोनो बेबायदिनो आफा बोराइ बाथौआबो जोंखौ जेन दिनैनि गोथार सानाव आफा बोराइ बाथौआ जेन बोर बान्सा होलांनायखौ जोङो हास्थायनानै दिनैनि गोथार सानजों लोब्बा लाखिनानै जोंबो बे बाथौ थानसालियाव जोङो बावथाय मुवा बावदों मानोना जोंनि बावथायसालियाव जोङो नागथिपारा गामि जौगा आफादा बेखौनो बुंबावनो नागिरो जोंनि बाथौ थानसालिया बिबार बावथाय नङामोन थेवब्लाबो जोङो दिनै बिबार बावथायजों लोब्बा लाखिनानैब्लाबो जोङो गासै बर' माहारिया जिहेतु आलारि बाथि सावदों जोंबो दिनै बे बाथौ थानसालियाव बावथाय मुवाखौ होनाय जादों मानोना जोङो बोसोराव खेबसेल'सो बावनाय जायोमोन थेवब्लाबो जों दिनै गोसो खुसियै जोङो बावबोबाय थादों दिनैनि मागोनि नैथि मंगलबार सान फालिथायखौ जोङो बरायदों जोङो बोलि बिदाननिब्लाबो जोङो दिनै बरायनानै जोङो गोसो खुसियै जोङो बेयाव बावथाय मुवाखौ होदों जेन आफा बोराइ बाथौआ जोंखौ जेन अरायसम गोजौ थाखोआव दावगालांनो हानाय बायदि बोर बान्सा होगोन होननानै जों मिजिंथिबाय आफा बोराइ बाथौआ जोंखौ जेबो गोरोन्थि सानाबालासे जोंनि साननाय हनायखौ अरायसम जाफुंहोगोन होननानै जों मिजिंथिदों जेरै जोङो अरायसम सिबिलांनो हानाय बायदि गोहो बोलोखौ जोङो मोननाय बायदि आफा बोराइ बाथौआ जोंखौ बोर बान्सा होलांगोनखौ जोङो मिजिंथिबाय जेरै गासै बर' माहारिखौ आङो फिन खेबसे आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै फिन खेबसे गासै बर' माहारिखौनो आङो खुलुमनाय अननाय सिबिनायखौ जासिहरनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों दादा बेखिनिखौ फोरमायना होनायनि थाखाय So welcome आंनि इउटुब भिडिअआव सोमखोर ब्लग दिनैनि बे बाथौ थानसालिनि जि फोरबो बियो जोब्बाय गासैबो बुट राननानै जाबाय बुटखौ गाज्रिखौ स' बाय बाय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालाम बाय बाय